खुलुमबाय लोगोफोर दिनैनि फुंबिलि समाव दिनै जों बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांगोन आरो बाथौनि मिटिङाव दा मानिपुर बियाबाव ज' जादों बासआ बेनार खानो नागिरदों हमग्रा गैला नामा मानिपुर बियाबनि गेटआ जाय थफ्ला थफ्लि लाखाजोब्बाय बेयावनो संनानै जासिन आरो साइनायाव थादों बाजैया बेनार खागासिनो दं नै बाजैया फाफादों मालाय बोरै मोनदों आनै थांनो मोनगोन मोजां मोनदों एकदम थफ्ला थफ्लि लाजोबखाबाय आरो बेयावनो संनानै जासिगोन जोंना बियाबा बासआ गेसफोरजोंबो लाबोदों एसेबो लाखाजोब्बाय एकदम माबा मासे खिरिं मिरिं मोनथारबाय बोरै मोनदों आब' बाक्सायाव थांनो मोनगोनखो मोजां मोनदों बोराय माबा जादों एसे बोरै मोनखो आजा बाक्सायाव थां मोजाङानो आर'ज खननो थांसै एकदम फुङावनो डेलिगेट हल गेटआ मोजां खालामदों बाक्सायाव तामुलपुर डेलिगेट हल आर'ज खननो फैदों नै साफा खालामदों दाबो जाथ'वाखै दासो साफा खालामदों खालि उनाव खालि जाजोबदों दसजनसो जाबावगौमोन दासो साफा खालामगासिनो दं आरो जोंबो खारलांसैमोन ओमफ्राय हिनजाव माखाया बेसेबांबा बुरजा बे दोनना दोनदोंना मोजां खालामखादों देउरिफोरा मेरला मेरलाथार
Arti ada karya Jabai, arti kono. Bangga Padisim boleh boleh. Anak orang itu nih bang Zaina. Nasıl sürpriz koymadın ya? İyi bir yundun baksana. Boleh kalau tidak tahu Manggas. arti yang pengaruh. Jangan